इलेक्सननि बारहावा, बे बारहावानि गेजेराव नांगोलबो फैदों, ट्रेक्टरबो फैदों। बेनि गेजेराव नोंथांमोना ट्रेक्टराव दिनै बिजेपिनिफ्राय बिजेपि नागारनानै जिथु नोंथांमोना ट्रेक्टराव बा इउपिपिएलखौ सापर्ट खालामनो फैबाय, बे जगदानबो जाबाय, बिनि सायाव मा फोरमायगोन? जों जेराव मोजां खामानि मावनानै जों बेयाव ओंखारबोदों। बेनि अनगा आरो आं मा बुंनो? जेराव खामानि मोजां मावदों, जों बेयावनो फैनांगोन ना। बिसोरनि अनगाथ' दांगला जि मावदों, मा मावदों जों मिथिया। जोंनि जेराव जाय जेसेबां मोजां खामानि मावदों, जों बिसोरजों ओंखारबोदों दिनै जों। जिथु नैबेयाव गोबां नांगोलनि जिथु सरन बर' बिथाङाबो केम्पेइन खालामफैबाय थादों, बेयाव नोंथांमोना जगदान जानायनि मोनसे सानथि फैदोंमोन नामा? बेफोर फैदोंमोन नामा? जोंहा बेफोराव जेबो गैया। जों जेराव फैनांगौ, जों बेयावनो फैखादों। बेसेबां फोथायथि दं जे नोंहा नोंथांमोना इउपिपिएल? जोंहा फोथायनाय बिपिएल आव दं। जोंहा फोथायनाय दं, फोथायनायखाय जों फैदों। बारग' हाग्रामा महिलारि बिथाङा जेरै बिसनाथ आरो सनितपुरखौ बिटिआर आव हाबजानो नाजादोंमोन, बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? जों बिटिआर नि मानसि, जों बिटिआर आव भट होगोन। बिटिआर नि थाखाय जों जुजिदों। जों बिटिसि खौ जोंनो नाङा, जों बिटिआर आवनो भट होगोन आरो बिटिआर आवनो थागोन जों। साबेसेसो जइन जाफैदों? जों दिनै आदजन जइन जाफैदों। सिगां मायाव दंमोन? सिगां जों बिजेपि आव दंमोन। बेवहायनो नांगोलाबोदि जों केम्पिं खालामफैदों, दा बिथांमोननि सायाव मा बुंगोन? जों नांगोल दा लिंदोंबाबो लिङाखैबाबो जों बिजेपिखौ मोजां माबा जों बे ट्रेक्टरखौ मोजां साननानै, गावनि साननानै साननाय हनानै बेग बेग लानानै जों ट्रेक्टरजों जइन जानो होननानै जों गावनो सिखारबोदों। गोबां बिजेपिनि जे वर्कारफोर, दैदेनगिरिफोरा बांसिनानो नांगोलाव थांदों, बेनि थाखाय नोंसोर मा बुंदों? जों बे नांगोलाव थांदोंबाबो जोंनि सायाव जों जिहेथु मोजां जोंनि बिबेक लानानै जों बे बिजेपि माबादों, नांगोल ट्रेक्टरजों जुगदान खालामनो होननानै ओंखारबोदों। बेनि सायाव नोंसोरो दिनै ट्रेक्टराव जइन जाबाय, दा बेयाव रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? रायजो राजाफोरजों जों जोंनि जिथु बिजेपिनि पार्टि दंमोन, ट्रेक्टरानो जोंखौ आगोलनिफ्रायनो मोजां साननानै बिदि मोजां लाइनाव दोङो होननानै जों बेबायदि बिबेक लानानै मोजां लामायाव फायथो होननानैनो गासैबो जोंनि जिथु पार्टि दं, बेफोरखौ जों ट्रेक्टरनि जानानै मदद होनो खालामनानै जों सिखारबोदों।